बाक्सा सुबनखाता उत्तर कोसियाव सुबनखाता हाग्राबादा आरो मानास चौकी इकोटुरिज्म ससाइटिनि सांग्रां जथुम मेल थिखानाय सुबनखाता हाग्रा ओनसोलनि जिब जुनार आरो मिथिंगा संरैखानि सायाव जथुमा बे सांग्रां जथुमाखौ बाक्सा जिल्ला बाथाबारि हाग्रा मावख'नि सिङाव थानाय सुबनखाता हाग्रा ओनसोलनि मानास चौकीयाव हाग्रानि जिब जुनार आरो बिफां लाइफां संरैखा होनायनि सायाव हाग्रा साखाथि ओनसोलाव रायजो जानाय गामियारि सुबुंफोरखौ लानानै दिनै उत्तर कोसियाव मोनसे सांग्रां जथुम खुंफुङो। सुबनखाता हाग्राबादा आरो मानास चौकी इकोटुरिज्म ससाइटिनि खौसे बानजायनाय बे सांग्रां जथुमाव हाग्रायाव थानाय जिब जुनार आरो बिफां लाइफां संरैखानि सायाव गुवारै सावरायनायनि गेजेरजों गोबां बिथांखि लानाय बाथ्राखौ फोरमायो बिथांमोना। बे सावराय जथुमायाव सुबनखाता हाग्राबादानि मावफारिया मानास चौकी इकोटुरिज्म ससाइटि फाग्ला बान्दो आफादनि बिबानगिरिफोर आरो गुबुन गुबुन गामिनि रायजो राजाफोरा बाहागो लायो। बयनिसिमबो साबायखर थाबाय। दिनै जोङो बेहाय चौकी इकोटुरिज्म ससाइटिनि लांगोनायाव जों मोनसे सांग्रांथि मेल खुंदोंमोन। बे सांग्रांथि मेलाव जों जयै बेखौनो थिरांथा लादों दि जोंनि बे ओनसोला अरनबारिजों बुंफबनाय जायगामोन, नाथाय दिनै बे ओनसोलाव थानाय गासै रायजो राजाफ्रा बायदि रोखोमनि जेंनाजों भुगिनो गोनां जादों। दा बुंनो थाङोब्ला बे ओनसोलाव आथिखालाव जों खोनानो मोनदों जे बेंगल टाइगारा बे अरनबारियाव फैदों। दा बे बेंगल टाइगारा मानो फैदों बिनि सोमोन्दै जों रायजोफोरनि सिगाङाव मोनसे एवारनेस लाबोदों आरो बे मोसाया हयथ' जोंनि बे ओनसोलनि सोरबा सुबुंनि सायाव जेला गाग्लोबगोन अब्ला जोंहा बहाय गोबां खहा जानायनि सम्भाबना दङ। बेखायनो जों रायजोफोरखौ बुजायदों, जों सांग्रांथि लाबोदों जाहाथे हारसिं हाला जाहाथे बे अरनबारियाव थाङा आरो जाहाथे बेवहाय थानाय ओनसोलनि बे सुबुंफ्रा जाहाथे बन दाननो बा हाग्रायाव माबा खारनाव हारसिङै थांनाय बेफोरखौ जाहाथे बन्द खालामो, जों बेखौ खावलायदों। आरो बेजों लोगोसे आं बेखौनो बुंनो लुबैदों जे बे ओनसोलाव जोंनिया बे ओनसोला आबादारि गोजा। बेवहाय जोङो गोबां माइनि आबाद खालामो, बायदिसिना आबाद खालामो। बेवहाय हाग्रानि जिथु मैदेर बियो जोंनि बे ओनसोलाव जोबोद बुरजायैनो बिसोरो फैयो आरो जोंनि खेथिफोरखौ जोंनि आबादफोरखौ बिसोरो नस्थ' खालामलाङो। दा बिनि सायाव सरकारा नोजोर होनाया मोजां आरो नांगौ रोखोमै जोंनो फेन्सिंफोर होनानै जाहाथे बेखौ रैखाथि होनो हायो बिनि बेबस्थाखौ जाहाथे सरकारा लायो, आं बेखौनो खावलायदों। आरो लोगोसे नांगौ रोखोमनि बेबस्थाफोरखौ जाहाथे लायो जों बेखौनो खावलायदों। आरो लोगोसे आं बेखौ खावलायनो नागिरदों जे जोंनि बे बान्दोफ्रा जेब्लायबो बोसोरफ्रामबो दैबाना जायोबा जोङो बेखौ टेम्परारि हिसाबै जोङो हाग्रानि दंफां दाननानै बेखौ थेनानै लाबोनो गोनां जायो, जाहाथे बेबादि बोसोरे बोसोरे दंफांफोरखौ दानफायनानै जाहाथे बान्दो थेनांगौ जाया। बिनि थाखाय जोंनि बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय जाहाथे पार्मानेन्ट मोनसे बान्दो सेंसन खालामनानै सरकारा जाहाथे जोंनाव दै साप्लाय होनायनि बेबस्थाखौ मोजाङै खालामना होयो, जों बेखौ खावलायदों सरकारनिसिम। आरो लोगोसे बे ओनसोलाव थानाय बायदिसिना जेंना जेरै लामा दुवार बायदिसिनाफोरखौ जाहाथे नोजोर होयो आरो जोंखौ जाहाथे जौगानायनि लामायाव लाङो, आं बेखौ खावलायदों। बे ओनसोलाव थानाय डिसपेन्सारि होन, साब सेन्टार होन, बेफोरबो गासिबो असल अबस्था, जेरावनाखि डाक्टर गैया, नार्स गैया, मुलि गैया, बेफोरबो जाहाथे सरकारा नोजोर होयो, आं बेखौनो खावलायहरबाय। आरो लोगोसे जोंनि बे ओनसोला थांनाय फैनाय जिथु हान्था मेला बिनि बेबस्था गैया। टटेलि गासिबो सोरगिदिं जोंनि बे ओनसोला हान्था मेलायाव गासिबो जोबथेजानाय होनना बुंजागोन। बे ओनसोलनिफ्राय जेरावबो जायगायाव थांनो हानाय बेबस्था गैया। बेखायनो बेखौ थाबैनो सरकारा नोजोर होनानै जोंनो बेखौ सुफुंनांगौ, आं बेखौनो सरकारनिसिम गले गले खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।